हेलो फ्रेंड्स, बोरो न्यूज यूट्यूब चैनेलाव गासिखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा BTRनि दाब दाब ओनसोलाव माखासे गोग्लैसोनानै थानाय गामि आरो दुखुथिया नखर नखर थांनानै खौरां लाहैगासिनो। दिनैबो BTRनि चिफ बिथाङा उदालगुरि जिल्लानि दाब दाब ओनसोलाव थांनानै दुखुथिया नखरखौ लोगो हमहैनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांनि बे खामानिया बाख्नायथाव जादों होनना रायजो राजाफ्रा बुंसोदों। गोरिब दुखि आइ आफाजों सुखु दुखुनि समाव खौरां लाहैनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायो। चिरांनि गंनै साहा बागाना गोबां नखरनो होदों थांनानै थानायनि लामा। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय 1 नं दैलंजार आरो 3 नं दैलंजार ओनसोलाव गिदिर गंनै साहा बागाना मोननै ओनसोलनि गोबां गोरिब नखरखौ दिन्थिदों जिउ खांनायनि लामा। मानास माहारियारि पार्क खाथियाव थानाय 1 नं दैलंजाराव दं 50 बिगाफ्राम आरो 3 नं दैलंजाराव दं 90 बिगाफ्राम हायाव दं साहा बागानफ्रा। थांनाय माखासे दान लकडाउन सोलिबाय दंब्लाबो बे साहा बागाननि खामानिया बन्द जायाखै। बे ओनसोलनि मावथिफोरा बे गंनै साहा बागानाव खामानि मावनानै साननि हाजिरा सानफ्रामबो मोननानै रंजानाय लाबोदों। बागानाव खामानि मावनानै गोरिब नखरफ्रा नखर सालायनो हादों। लोगोसे बे ओनसोलनि सुबुंफोरा मिथिंगायारि नुथायखौ नायनो फैयो होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर महकुमानि कुम्बारिकाटा जौसिन फरायसालियाव गोबां रां लानानै फरायसुला फरायसुलिफोरखौ मुं थिसननायनि गोख्रों अजद सिखांदों। जाय समावनाखि मुलुगनाङैनो कर'ना जिउसानि थाखाय रांखान्थि जेंनायाव मोगा मोगि जानांदों, बे समावनो गोरिब फरायसुला फरायसुलिफोरनिफ्राय 2800 रां होनानै फरायसाफोरा मुं थिसननांदों। मुं थिसननाय रांनि फोरमान बिलाइयाव मानि थाखाय बेसे रां लादों बिनि जेबो फोरमायथि गैया। जाय समावनाखि सोरखारा गंफ्रोमबो फरायसालिफोराव बेसेन लायालाबासिनो फरायसालियाव मुं थिसननायनि थाखाय फोसावदों, बिदि समावनो तामुलपुर जौसिन फरायसालियाव गोरिब फरायसाफोरनिफ्राय मुं थिसननायनि मुङाव 2800 रां लानायनि गोख्रों अजद सिखांदों गोरायुं बिबारानि नार्जारिनि सायाव। बेल' नङा, गोबां समनिफ्रायनो गोरायुं बिबारानि नार्जारिनि सायाव दङ गोबां अजद। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव फरायसालिनि गोरायुं बिबारानि नार्जारिनि सोंथिनि फिननायाव बिथाङा जा फिननाय होनांगौ बिफानारि बेंगिरिनो होगोन, खौरांगिरिनो मानो होनो होननानै बुङो। बे गासै जाथायखौ लानानै गोब्राबखांदों फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना। थाबैनो बे जाथायनि सायाव संदाननो दाबि दैखांदों बाक्सा जिल्ला फरायसा आफादनि आखान्थि गाहाय नेहाथारि दुलुजित दासआ। चिरां जिल्ला बिजनीयाव लामा जाब्रबथाय जानानै थांदों। बिजनीनिफ्राय गावनि न' फारसे बांगाल जरायाव थांबाय थानाय समावनो उनथिंनिफ्राय AS 26D 9951 एल्ट' K10 गारिया सौग्रावनायनि जाहोनाव AS 268401 स्कुटि सालायनाय सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ पेटागाव सावस्रि फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जोखोम जानाय सुबुंनि मुङा कमला नायक 50 बोसोर, मन्दिरा नायक 10 बोसोर, अर्नब दास 7 बोसोर। गोब्राब थासारियाव बङाइगाव सावस्रि फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिन्थिनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै जाथायसालियाव नारा नाथा दुंहाव थासारि सोमजियो होननानैबो मिन्थिनो मोन्दों। आइजोफोरनि थाखाय दिनै मोजां खौरां। हादरनि गाहाय मन्थ्रिया उज्ज्वला योजना 2.0 बिथांखिखौ बेखेवना होबाय। भारत हादरनि आइजोफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां सान। मानोना भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बेसेन नाङाजासे आइजोफोरनो संग्रा गेस रानना होनाय उज्ज्वला 2.0 बिथांखिखौ बेखेवना होयो। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै अदेबानि 10 आगस्ट खालाराव उत्तर प्रदेश रायजोनि महबायाव गोरिब BPL नखरफोरनो संग्रा गेस जगायनो थाखाय प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना 2.0 नि जोहै जगायनो बिथांखिखौ बेखेवना होनाय जायो। मख'थावनादि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा थांनाय 2016 नि 1 मे खालाराव उत्तर प्रदेश रायजोनिफ्रायनो आइजोफोरनो बेसेन नाङाजासे संग्रा गेस जगायनाय उज्ज्वला योजना बिथांखिखौ जागायजेनदोंमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि जोहै उज्ज्वला योजना 2.0 बिथांखिखौ बेखेवना होखांनायनि उनाव आइजोफोरजों भिडिअ कनफारेन्सनि जोहै सुलाद लानाय महरै सावरायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बि जांख्रिथायनि दैदेननायाव सा 2 NLBफ्रा गुदु हाग्रानिफ्राय उदां अख्राङाव ओंखारबोबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खावलायनायाव गोजोन सावरायनो थाखाय थाबोनाय NLBनि सा 2 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा सिङाव थानाय सिंगिमारि गामिजों ओंखारबोदों। बिथांमोनखौ थोंजोङै क'क्राझारनि गौरां डिटेनशन केम्पआव लांनाय जायो। NLBनि गाहाय एमबाथिया बुङोदि सोरखारजों गोजोन सावरायनाया मोजाङै आवगायगासिनो दं होननानै। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।